खुलुमबाय, आं जनालि बर'। गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ। दिनै 2023 मायथाइनि 13 सेप्तेम्बर। नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आसामनि सासे सिबिआइनि कनस्टेबलआ सासे लकेल बिजनेसमेननिफ्राय थगाय-थसि खालामनानै रां जाख्ल'नो नागिरनायनि जाहोनाव एरेस्ट खालामजादों। हमजानाय सिबिआइनि कनस्टेबलनि मुङा जाबाय अनन्त बराली। सिबिआइ पस्टआव गुवाहाटीआव खामानि मावोमोन आरो बियो शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय B.ni थागिबि। रिपर्टनि बादिब्ला अनन्त बरालीया अफिसनिफ्राय सुटि लानानै गोबां मानसिफोरनिफ्राय रां थगायनानै जानो नाजादोंमोन आरो बियो आब्दुल मालिक मुंनि सासे फालांगिरिनिफ्राय डिटेल्स जमा खालामनानै गावखौनो एन्टि कारापसननि अफिसार होननानै रां जाख्ल'नो नाजादोंमोन। बेनि उनावनो अनन्त बरालीया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बादियै साजा होनाय जासिगोन। एलपि आरो इउपि टेट क्वालिफाइडनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांना होनो थाखाय सावरायलायदों। आसामनि सोलोंथाइ मन्त्रि ड रनज पेगु, बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो एबसुनि गेजेराव एलपि आरो इउपि टेट क्वालिफाइडनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनो थाखाय सावरायलायदों। बे बाथ्राखौ मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायथिदों। लोगोसे बिटिआरआव जेसेबां पस्ट ओंखारनांगौ दं, जिखिनि एसआइइउ एप्रुभेलनि थाखाय, बेखौ थाबैनो एप्रुभेल होबानो बिटिआरआव थाबैनो टेट एपइन्टमेन्ट होनो गोनां भेकेन्सिया बांगोन आरो जाय फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि दं, बेफोराव फोरोंगिरिनि थिसनथाइखौ होनानै फोरोंगिरिनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों। मोब्लिब थांनायखौ लानानै मोब्लिब बिफाननि मावथिफोरखौ जेबो खालामालासे आंखौ खालाम, आंनि न'आव फैनानै गोबोरखि खुबैफै। बे रावा जोंनि आसामनि गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्मानि। रायजोआव जागायबाय आयेन आफादनि जथुम्मा। सानबानि हाबाफारिजों मैयानिफ्राय जागायजेनबाय आसाम आयेन आफादनि जथुम्माया, जेराव मोब्लिब थांनायखौ लानानै बेरेखा दोलोआ सरकारखौ गाग्लोबदों। बेनि सायाव फिन्नाय होदों गिबि मन्त्रि बिथाङाबो। गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बादिब्ला लड सेन्डिं एबा मोब्लिब गैयैया 31, 1 आरो 2 अक्ट'आवल'मोन। थांनाय सानथामाव सानफ्रामबो थाद'नाय गैयालासे रायजोफ्रा मोब्लिबखौ मोनगासिनो दं। 31, 1 आरो 2 बे सानथामावल' आसामाव लड सेन्डिं जादोंमोन। बेनि अनगायै आसामाव माब्लाबाबो लड सेन्डिं जायाखै आरो उननि समावबो रायजोआव लड सेन्डिं बा मोब्लिबनि आंखाल जानाय नङा। जों बे जेंनानिफ्राय बारग'खाबाय होननानै फिन्नायखौ होदों गिबि मन्त्रि बिथाङा। नाथाय गिबि मन्थ्रिनि बे रावखौ नोंथांमोना गनायो ना? नोंथांमोननिथिं बे सानथामावल' मोब्लिब गैयि जादोंमोन नामा? नोंथांमोना फोरमायथिहरनो हागोन। मोब्लिब थानाय थायैखौ लानानै रायजोनि माखासे ओनसोलफोराव मोब्लिब बिफाननि मावथिफोरखौबो सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो मंगलदैयावबो मोब्लिब बिफाननि मावथिखौ गोदोनायाव गामसा गानहोनानै लाजि फोनांनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बेनि सायावबो गिबि मन्त्रि बिथाङा बुंथिदोंदि बिथांमोननिया न'खर दङ आरो बिथांमोनखौ हाराहास्ति खालामनानै जेबो मुलाम्फा गैया। नाथाय आं जुदि गाज्रि खामानि मावदोंब्ला आंखौ गामसा गानहो, मानोना बेनि बिबाना आंनि। माबा मोनसे खालामनो गोनां दङब्ला आंजों खालाम आरो धर्ना होआलासे थोंजों फैनानै आंनि न'नि गेटआव गोबोरखिजों खुबैफै होननानै बुंथिदों आसामनि गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसाम सरकार, बिटिसि सरकार आरो हाग्रा बिफाना गोबां बिफां गायनानै मुलुगखौ रेकर्ड खालामनो थांगासिनो दङ। आसाम अरुणाचल सिमायाव थानाय उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द सिकादांगा हाग्रायाव 10 लाख बिफां गायनो थांखि लादों। फैगौ 14 सेप्तेम्बर 2023 आव 1000 बिघा हायाव 10 लाख बिफां गायनानै गिनेस बुक अफ रेकर्ड खालामनो थांखि लादों। आसाम सरकारनि अमृत रेकर्ड आन्दलन बिथांखिनि बाहागो महरै बिटिआर सरकारनि बानजायनायाव बे गिनेस बुक अफ रेकर्डखौ खालामनो थांगासिनो दङ। बेनि थाखाय खामानि मावनाया जागासिनो दङ, जायखौ नायगिदिंहैदों प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिथांनि हानजाया। 10 लाख बिफां फुलि गायनो थाखाय खामानिया 85% जाखाबाय, जेराव ओनसोलनि रायजो राजाफोरा आरो हाग्रा बिफाना खामानिखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। आरो 10 लाख बिफां गायनायजों बड'लेण्डआव गिबि गिनेस रेकर्ड जानो थांगासिनो दङ आरो 14 सेप्तेम्बर सानखालि 5000 सुबुंफोरा बिफां गायनायाव बाहागो लाफैगोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे बे सानखालि जथुम्मायाव 20 निफ्राय 25 रोजा सुबुंफोरा नुजाथिफैगोन होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। खौरांगिरिफोरनि सिगाङाव इउपिपिएल हानजानि सायाव
कास्टम बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोन्दों आरो BPF हानजाया लाइमोनफोरनि जेंना रायजोफोरनि मोनफ्रोमबो जेंनाखौनो सुस्रांनानै होगोन नाथाय UPPL हानजाया आइडियोल'जि गैया बेनिखायनो बिथाङा BPF हानजायाव जयेन जादों बायदि बाथ्रा बुंनायखौ जों भिडिअनि गेजेरजों नायनानै लादिनि। ब्लक आरो गबरदना ब्लकनिफ्राय बिनि ओनसोलनि रायजो राजा UPPLनि दैदेनगिरि GSPनि दैदेनगिरि आरो गोबां राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आदर्शखौ मोजां मोननानै दिनै BPF दोलोआव फ्राय 1800 जानो साथामल' खम 1797 सुबुंफ्रा दिनै BPF दोलोआव जयेन जादों बिथांमोनखौ जोङो बरायो। बिथांमोनहा हाग्रामा महिलारि सारनि सायाव फोथायनाय दङ बिथांखौ फोथायो बिनि थाखाय बिथांमोना जयेन जाफैदों बर'जों लोगोसे गुबुन हारि माहारियाबो जयेन जाफैदों। दा दिनै BTC ओनसोलाव नायोब्ला BPFनि मोनसे बारा बारगासिनो दङ हाग्रामा महिलारि सारनि बारा बारगासिनो दङ मानसिफ्रा मोनसे समाव सानदोंमोन जे सोलायनाय नांगौ परिबर्तन नांगौ होननानै नाथाय प्रमद बर' मानाव गेदेर बिथांनि दैदेननाय राजखान्थि दोलोआ UPPLनि सरकार सोलिगासिनो दङ बिथांमोननि सायाव रायजो राजानि फोथायनाया फ्राय बायबाय ओंखायनो दिनै हाग्रामा महिलारि सारखौ नांफिनगौ होननानै बिथांमोनहा दिनै जयेन जाफैदों। नोंथाङा आंखौ सोंथि सोंनाय एबसुनि सासे मावथि हिसाबै बोरै BPFआव जोनोम जाफैखो दा दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आदर्शखौ मोजां मोननानै आं जोनोम जादों। आं मोनसेल' खोथाखौ सोंनो नागिरदों प्रमद बर'खौ एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समाव मानसिफ्रा बोजबदोंमोन मोजां मोनदोंमन नाथाय दिनै बिथाङा जेरैबादि बर' हारिखौ थगायबाय आं दिनै सोंथि सोंनो नागिरदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय BTCखौ बर'फ्रा रोजा मुंख्लं जिउ गारनानै BLT आरो एबसुआ एकर्ड खालामबाय BTC एकर्ड जाबाय फ्राय 1135 जन सुबुंफ्रा मुंख्लं जानानै BTC मोनदों बे BTCखौ जेरैखि जाया सिमफायनो नांगौ बर' हारिखौ सान हर रायग्रा बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा हिरा सरनिया जाय हिरा सरनियाजों दिनै BTCआव सरकार सालायगासिनो दं प्रमद बर'आ दा प्रमद बर'नि आइडियोलजिया मा बर'फोरा थांनानै थानांगौ बे बुहुमनि प्रमद बर'आ मोनसे समाव बुंदोंमोन बे हायाव बर' रायजो राजाया थांनानै थानांगौ होननानै नाथाय जाय बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा जाय एबसुनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों जाय BLTनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों जाय बर' रायजो राजाया आन्दोलन खालामनायनि उनाव BTC मोनदों बे BTCखौ बंग खालामनांगौ होनग्रा दैदेनगिरि दिनै GSPजों BTC सरकार सालायगासिनो दङ दा प्रमद बर'आ बिनि फिननायखौ जोंनो हो जे बर' हारिखौ दंस खालामग्रा GSPजों मानो थाखाय बिथांमोना दिनै सरकार सालायदों बिथांमोना जिबौजों एम्बुजोंसो जानो नांगौमोन आइडियोलजिया जे बर' हारिखौ दंस खालामना बर' हारिनि मुंख्लंफोरखौ अपमान खालामग्रा GSPजों जों मालाबाबो जयेन जाया बा एलायन्स जाया होननोसो नांगौमोन नाथाय पलिटिकेल स्वार्थआव अकल गावनि केरियारखौ साननानै बर' रायजो राजाखौ बाद दोननानै NDPफोरखौ बाद दोननानै बर'नि मुंख्लंफोरखौ अपमान खालामग्रा बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा BTC एकर्डखौ बंग खालामनो नागिरग्रा GSPजों हिरा सरनिया दोलोजों दिनै मानाव गेदेर प्रमद बर'आ जयेन जानानै सरकार सालायगासिनो दङ पलिटिकेल स्वार्थनि थाखाय बिथांमोना सालबारियावल' नङा सारा BTC ओनसोलावनो जेराव हाग्रामा महिलारि सार थांनानै गोबाव समनिफ्रायनो जोंहा सिडिउल प्रग्राम जायो बिथांमोना जोंनि खाथियाव थानानै गावस्रा प्रग्राम लाफ्लायो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ लेङो लाइमोनफोरखौ जानाय लोंनाय होनो नागिरो नाथाय बिनिफ्राय जों सांग्रां जानो नांगौ आरो बिथांमोना जोंनि प्रग्रामखौ जेबो फेलार खालामनो हायाखै दिनै सालबारि ओनसोलाव रोजा सुबुंफोरा UPPL GSP माखासे राजखान्थि दोलोनिफ्राय फैनानै जोंजों जयेन जादों मानो होनबा इसोराबो सुबुंखौ मोजां मोनग्रा रैखाथि होग्राजों थायो दा बिथांमोना जास्ट मेगन सानानै बिथांमोना जोंनि मिटिंखौ बंग खालामनो नागिरदोंमोन नाथाय बिथांमोनजों इसोरा गैया रायजो राजा गैया हाग्रामा महिलारिजों इसोर दं रायजोआ दङ दा बिथांमोननि राजखान्थि दोलोआ सोरनि सायाव निर्भर जानानै दं रावजोंबो राव खोनासंलायलाया केप्टेनलेस बिसिनि UPPL दोलोखौ जुदि फुटबल टीमजों रुजुयोब्ला बिसिना केप्टेनानो गैया मिथिबायना मालाबा उमुगा बुङो मालाबा तुमुगा बुङो ओंखायनो दा दिनै बिथांमोननि लिडारखौनो रावबो गनायलायला लिडारनि आइडियोलजिखौ रावबो गलायलायला ओंखायनो बे आइडियोलजिलेस आइडियोलजि पलिटिकेल पार्टिया जाहैबाय UPPL आं जे बुंदों प्रमद बर'आ मोनसे समाव हारिखौ गेरेमसा खालामनो नांगौ होनदोंमोन बर'नि मुंख्लंफोरखौ सनमान होदोंमोन नाथाय एखे दिनै
UPPL सरकारा सोरजों सासन खालामनानै दङ सोरजों सालायनानै दं हिरा सरनियाजों जाय हिरा सरनिया बर'फोरखौ सामफ्रामबो रायो जाय हिरा सरनिया BTC जोङो 1135 जन मुंख्लं जानानै BTC मोननाय बे मुंख्लंफोरखौ अपमान खालामग्रा BTC सिमफायनो नागिरग्रा बे हिरा सरनियाजों दिनै लोगो नांनानै गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय प्रमद बर'आ सरकार सालायदों आइडियलजियानो गैया आं ओंखायनो आइडियलजि लेस पलिटिकेल पार्टी बे जाहैबाय UPPL दा बिथांमोननि राजखान्थि दोलो बेखौ बिथांमोनहा बुंगोन नाथाय दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोननानै बिथांनि आइडियलजिखौ मोजां मोननानै बिथांनि व्यक्तिखौ मोजां मोननानै बे ओनसोलाव रायजो जानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिया जुदि रैखाथि होनो हायो बे अकल सासेल' व्यक्ति बे जाहैबाय हाग्रामा महिलारि सार ओंखायनो बिथांखौ मोजां मोननानै दिनै लोब लोब सालबारि ओनसोलनि सालबारि ब्लक आरो गबर्नरा ब्लकनिफ्राय सुबुंफोरा फैनानै दिनै हाग्रामा महिलारि सारजों जयेन जाफैदों हाग्रामा महिलारि सारनि आखाइनिफ्रायनो बिथांमोना गावबा गाव गोदोनायाव BPF नांगोलनि माला बिथांमोना गानफैदों बेखौ जों साफ्रोमखौबो बरायना लादों जों सब नों आं मिलायनानै BTCखौ मोनसे जौगानाय BTC दागोन मोनसे अनलायनायनि मोनसे BTC दागोन आरो अराय सम रैखाथि मोननाय बे BTC जों दागोन हाग्रामा महिलारि सारा अलरेडि दाबोबाय थादों आरो इयुनावबो हाग्रामा महिलारि सार सरकार फैखांनायनि उनाव बे ओनसोलनि मोनफ्रोमबो लाइमोनफोरनि जेंना मोनफ्रोमबो जेंनाया फोजोबगोन बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय बिथांमोननि राजखान्थि दोलोआनो आइडियलजि गैया जेला आइडियलजि गैया बिथांमोना गावजों गाव नांलायनाया बारा जागोन बिथांमोना लिडारनि खोथाखौ मानियै बारा जागोन ओंखायनो आइडियलजि लेस पलिटिकेल पार्टियाव बिथांमोना दङ ओंखायनो बिथांमोना ना लिडारनि खोथा मानियो ना बिथांमोना गावसिनि पार्टिनि डिसिप्लिन ना बिथांमोननि माबा मानियो ओंखायनो बिथांमोना गावबा गाव स्वार्थनि थाखाय गावबा गाव बिथांमोना खामानि मावगासिनो दङ ओंखायनो बिथांमोननि राजखान्थि दोलोनि बाथ्राखौ आं बारा बुंनो थाङा आंखौ मा बुङो बुंबाय थाथों नाथाय जोंनि फकासा बेनो जोंहा गोबां MA पास BA पास दं बिथांमोना साख्रि मोनाखै जाय जोंखौ 15 बोसोर 20 बोसोर फोरोंबाय फोरोंगुरु बिथांमोननि हालोदा मोजां नङा आबादारिनि हालोदा मोजां नङा जोंनि इउनिभार्सिटिनिफ्राय लानानै LP स्कुलनि थासारिफ्रा मोजां नङा ओंखायनो बिथांमोनहा इसुनि खोथा रायलाया बिथांमोनहा डेभेलपमेन्टनि खोथा रायलाया बिथांमोनाव मोनसेबो एजेन्डा गैया ओंखायनो बिथांमोना नानांथा बाथ्रा बुंबाय थायो बुंग्राफ्रा बुंबाय थागोन नाथाय जों खामानि मावगोन आङो अकल सेल्फ हेल्प ग्रुपनि 75,000ल' नङा BTC सरकार फैनायनि उनाव प्रमद बर'आ बुंदोंमोन साफ्रोमबो फरायसाफोरनो 2500 होगोन अकल बर' नङा BTC बाखिनि ग्रेजुएसन आरो मास्टार डिग्री खालामबाय थानायफोरनो फेलार जादों डेम'क्रेसिनि 4 पिलार जायनाखि संग्राम समाव बा बे ओनसोलनि रायजो राजानि जेंनायाव मिडियाफ्रा खामानि मावदों मिडिया वेलफेयार फान्डनि नामाव 10 कोटि होनो होन्दोंमोन बेबो होआखै प्लास सेल्फ हेल्प ग्रुप जाय बिमा माहारि आइजो माहारिफोरनो बिथांमोना थाखा होनायनि खोथा बुंदोंमोन बिथांमोना मिशन बिराद लायो नाथाय बेखौ एग्जिकिउसन खालामा ओंखायनो बिथांमोना फेलार बेनि थाखाय UPPL सरकारखौ रायजो राजाया होनदों फेलार सरकार फेलार पार्टी होननानै दिनैनि खौराङा बेखिनियानोमोन नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ एंगारोब्ला नोंथांमोनाव सौहैनो हानाय बादि लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव गोजोन्थों।